5 थारिखआवहाय जोंनि शिबसार फैगोनलै बहायनै शिबसार फैगोन माने इनभाइरनमेन्ट डेआवहाय बिफां गायनो आरो बिफाङानो ओरै दं रेडि लाबोना दोनफैबाय ओमफ्राय नै हब्ब मोनसे दङ बेखौ गायगोन आरो 5 थारिखआवहाय जों बेखौ मा नेदों होनब्ला बहाय ओरैबायदि मैदेर फैखायो मैदेर फैनायखायनो बेखौ नाफायजानो गिनानै जोंखौ नेहोदों आरोना बेखौहाय नै ओरैबायदि मैदेर फैखायो बहाय ओमफ्राय जानाखि दाखालहाय रनिखाथायाव दावराव जादों हादान होनायनि गारि सावख्रुलायनाय अफिस सावलायनाय मेन जायगा नैबेयावनो दे नैबेयावनो मेन जायगायावनो मेन हादान होनाया नैबावनो बेयावनिफ्रायनो जागायजेनदों आरो ओमफ्राय दा बे हादान होनायखौनो गायगोन आरोना बे दंफां फुलि बेसेबांनाखि दङ बेखौ गायजोबगोन बे हाग्राया बे गिदिरथारथाय गोगोम गिदिरखा बे हाग्राया ओरै हाग्रा गोजा रायफुर होनो बेखौहाय कालि मन्दिरनि एकदमबारे सोनाबहा जायो बे हाग्राया